बिनि बिफा आरो बिसाज्ला मादैनि बे मोनसे लाइजाम लिरनानै हरदों। आं बे लाइजामखौ नोंथांमोननि गेजेराव आं फरायना होनो नागिरदों। बिनि बिफाया लिरनो रोङा, नाथाय बेयाव सासे लिरनो रोंग्रा गावसोरनि एनडिएफबि एक्स-NDFB दङ। जोबथेसालियाव बिथाङा बेबायदि लिरहरदों। आं बे लिरनायखौ आङो फरायना होनो नागिरदों। जोंहा फंबायनि थाखाय बेखौ लिरनानै हरदों। बेबायदि लिरदों, डियार सन माने फिसालानिसिम, फिसा पबिन, थांनाय 27/2/2023 अक्ट'निफ्राय क'क्राझार जेलाव दंफैयोमोन। गावनि बिसाज्लाखौ बुंदों। जेखि जाया बिसा पबिन, नोंसोर मोजाङैनो था। इसोरनि अननाय दंब्ला जों थाबैनो लोगो मोनज्लायथों। सम सम गोसोआव फैयो बिसा, गोरबोआ दुखु जायो। नोंसोर बोरै दं साननानै गावनि बिसाज्लाखौ बुंहरदों। ओमफ्रायो नाथाय बिसा पबिन, नोंखौ गोसोखांफिननालाय रंजानाय मोनो। सानसेब्लाबो लोगो मोनगोन साननानै जोंनि न'खरा बायफ्लेलांब्लाबो जों खौसे जाफिननो हाथों बिसा। नोंखौ संसारनि गाज्रि बोथोराल' दा लोगो मोनथों। नोंनि बिबथै बुलेटखौ गोसो जाना लिरनो होबाय आंनि बिसा पबिन, नोंसोर मोजाङै था। बै आलायस्रि बाजाराव फाननायखौ बेसेबांदि हालाय हाफाय जानांदोंमोन। बोथिसे माइरंनि थाखाय आयै नोंनि थाखाय लिरहरदों। नाथाय गैया आयै, नोंसालानि खाफालाव बिमाजों अराय सम थानो मोननाय। हावरिया आयै, नोंनि खाफाला। नों सानदोंमोन नामा नोंसालाखौ लानानै सिमां सुजुनो? नाथाय नोंनि साननाय बायदि जायाखिसै आयै। दिनै नोंसालाया मानिबा गोरोन्थियाव गोजा इन्जुरनि बेंखनावसो आलो आलो उन्दुगासिनो। नोंथांनि फोथायजाथाव फिसा बुलेट। आं थाङोमोन आफा, 7 नाम्बार 8 नाम्बार जायगायाव केरासिन लायनानै फानहैनानै आं फिसाफोरखौ खांदोंमोन। दा बेनो आं बेसेबां खस्थ' खालामनानै खांदोंमोन आफाफोर। दा गैया फिसानि खाफालावबो। मा खालामबावनो आफाफोर, दा मानि गोरोन्थियाव बिदि जाखो फिसाया। जेखि जाया आयै, बुलेटआ मोजाङै दङ। नोंसोरखौ खुसियै थासानो लुबैयो। खुसि थायो। नोंसोरनि न' बांखौ गोसोखाङोबाल' बिसोर दुखु मोनो। थायो फिसा। मानि मोनसे जोंहा समाव सानदुं उन्दुनाय गैला। आंनि गोसोआव बिनो फिसाबो दङ। नोंसोरखौ खुसियै थासानो लुबैयो। खुसि थायो। नोंसोरनि न' बांखौ गोसोखाङोबाल' बिसोर दुखु मोनो। थायो फिसा। मानि मोनसे जोंहा समाव सानदुं उन्दुनाय गैला। आंनि गोसोआव बिनो फिसा, बयबो फिसा, गासैबो फिसा। आंनि गोसोआवसो दंसै आफा। दा जोङो खावलायगोन बे न'खरखौ बयबो रायजो राजाया सम सम गोसोखाङो। नैबे बाबुनि थाखाय माब्लाफोर अलखद समफोर फैयोब्ला अन्नानै रायजोआ हेल्प खालामनो थाखाय आं खावलायदों। नोंनि बाबाया मोजाङैनो दङ। नोङो मोजाङै फराय। नोंनि बाबाया नोंखौ सानसे लोगो हमफैगोन। आरो रावनिबो गाज्रि खोथाखौ खोनासंनाङा। सोरबा नोंखौ बहाबा थांनो लिंब्लाबो थांनाङा। नोंनि नोमफाया, नोंनि बाबाया दिनै बिदि जानांबाय। जोङो गाज्रि डिसिसन लानानै बयखौबो जोङो गाज्रि खामानि मावनो होनना लोगो लाब्लाबो नोङो थांनाङा फंबाय दे। नोंनि बाबाया नोंखौ सानसे लोगो मोनफैगोन। नोंनि बाबाया बुंहरदों, आंनि बाबा फिसाखौ बुजायहैथां जेन गाज्रि डिसिसन लाया। सोरनिबा गाज्रि मावनायजों जौ साराब थाग्राफोरजों थाया। बेखौ बिसा बाबाया खावलायदों। देरोब्ला नों मोजां मानसि जानो हानाय। नोङो मोजाङै फराय दे। दा बेखौनो आं बुंबाय। नोङो सिन्था खालामनाङा।